खाख्रिखला ओनसोल बेयाव गंनै दालां मावफुंनो थाखाय गायसननाय जादों। नोंथाङा बेयाव बेखेवगिरि महरै बाहागो लादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खबर बा गोजोनथाव हाबाफारि। जोंनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार बा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिटिआरखौ जौगाखां खालामनो थाखाय गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन बायदिसिना आसुनि लानानै जों खामानि मावबाय थादों आरो बे हिसाबै जोंनि बावखुंग्रि समस्थिया गोबां बेकवार्ड बेबायदि गोबां बिदि जेंनाफोर दङ। दिनैहाय बे बावखुंग्रि बिजाबनि सिङाव थानाय जे नर्थ नायगाव बिसिडिसिनि सिङाव जे खाख्रिखला आरो गफापारा थांनाय लामा आरो खाख्रिखलानिफ्राय सिलजान थांनाय लामा बे लामानि गेजेराव मोनसे दै दङ। बेयाव गोबाव बोसोर बेयाव खालभार्ट बा दालां गैयामोन। बे ओनसोलनि रायजो राजाया गोबां खस्थ' जानो गोनां जायोमोन। दिनैहाय नैबे गामिनि लामायाव दिनैहाय बिटिआर सरकारनि अननायाव प्रमद बर' सारनि अननायाव पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनिफ्राय एसअपिडि फान्डनिफ्राय मोनसे 60 लाखनि आरो मोनसे 48 लाखनि जे बेयाव आरसिसि बक्स कालभार्ट बा फरसेल ब्रिज बियो दिनैहाय लुफुंजासिगोन। दिनै बिनिनो बेयाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बा बिटिआर पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ दिनै फाउन्डेसन बा गायसननाय हाबाफारि लादों। बेहाय आङो बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दिनैहाय जे जोंनि बावखुंग्रियाबो जोंनि बिटिआर सरकारनि उनाव बा प्रमद बर' सारनि सरकारनि उनाव जोङो माखासे जौगाखां खामानिखौ जों मोननो हादों। जोङो बेबायदिनो मोनबाय थागोन जों बेखौ आसा खालामो आरो बिनि थाखाय नैबे मोननै जे दालां मेजर जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय जे गोबां जेंना बेखौ जोंनि प्रमद बर' सारा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा दिनै बेखौ सेंसन खालामनानै बेबायदि सुबिदा होनायनि थाखाय आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आङो साबायखर बावो आरो आसा खालामो फैबाय थानाय समावबो जोङो जोंनि बावखुंग्रि ओनसोलखौ जौगाखां खालामनो थाखाय बेबायदिनो गुबुन गुबुन जोङो आसनि बा स्किम डेभेलपमेन्ट स्किम जों मोनबाय थायो। जों बेखौ आसा खालामदों आरो बे ओनसोलाबो नायगाव ओनसोलाबो बेबायदिनो जौगाखां जागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। कनस्ट्राक्सन गोबाङानो बुंसोलायो इलेक्सन खाथिखायल' अन्थाइ खाम्फा गायसननो होननानै गुबुन दोलोफोरनि सुबुंफोरा बुंसोलायनायखौ नुनो मोनो। बेथ' जोंनि गुबुन गुबुन राजनिथि हान्जाफोरनि बाथ्रा जागोन। नाथाय जोंनि प्रमद बर' सारा बेबायदि सिन्था खालामाखै। जेखौ जोङो सरकारि भाबै सेंसन जाबाय सरकारि भाबै जों बेखौ खामानिखौ मावनो हायो। जेराव फैसा सेंसन जाबाय बे हिसाबैसो सारा सेंसन खालामबाय थादों आरो बे हिसाबैनो दिनै फाउन्डेसन जानायनिफ्राय गाबोन समफोरनिफ्राय हयथ' बे खामानिया जागोन थाबैनो जागोन। आं डिपार्टमेन्टनि इन्जिनियारफोरखौबो बुंदों बिथांमोना जाहाथे थाबैनो मावफुंनो हायो आं बेखौबो खावलायदों।